जों तिनारो काइनी रिजन अछि जों तिनारो हामबाय दुमतो खाजेबा बक्सा पाना कासे खाजागा सिरि ताकादला आमचायो नजतो साइबानो सिनि राइथानाय सालमारि 2 मार्च सिनि काइसा बिफ्रा हस्टेल लाइफ काइसा लाइफ सिजाखा सिनि बबागारानि बिसिंतै सिनि जे कन्स्टिट्यूशन सल्यूशन बागै जे जों आसा साल कदमा रमिनि जों जबा खालायफायमानि आ सबा जों सालसेसुखा बबागारानि बिसिंतै जे काइसा हामबाय आफामान खानाखा सिनि खानाय ঠিক না 5 তারিখ সিনি মন্ত্রিসভাও সিনি খরগনি ক্যাবিনেট মিনিস্টার মাবাগै আমান বাগै হামায়া পারো হামাया পারো सिनि বিশেষ করে सिनि उबाग्रानो बेनिफिसि दिनाव साक्सेस दङ दा हामाया रो जों सेन्ट्रेल इन्डिया गभर्नमेन्ट जों हामाया पारो बरनि हायरमानि बाय बर जे सिनि तिप्रासारनि जे सय जे सिनि केबें उनपर गसिना खादै बाय थांजा लाइफ दङ जे जाया ओंखायनो बर सिगां खागासिनि इन्डियानि जे अनारेबल सिनि होम मिनिस्टार अमित शाह जी आबनो जे गसिनाय सिनि जे सामोरमा बागै जों हामाया पारो ताइ सिनि जे अजे गोबां एग्रीमेंट सिजागो जों बाक्सा समाजाव saya dong je abo ereng tong thangayo ereng se masalai ni pheba sini kaisa pojok dong sini bubagarano जों bubagarano je kogruwa agoro bonago han bagani जों je sini permanent solution haga ba constitutional solution je mane abo turuk implement khajanai gobaं borono busia dong je pada kaisa tamu sija dong pheba omoga principle se kaisa suci potro hai abo se gobaं no lai dong sija dong sina agreement ko abo turuk जों थांबाय जों कक सानाय जों ताइ गोबां कक साया नागा जों ताइ साहायनो हाय सिलदिनि थाखादला आमतनि सिन जत्त तिब्रा मथानि वारियार्स रक ताइ वाइटिएफ तिदाले जत्तनो आं हामाय माया पारो जों तिनि अ जे हामाय पानो जों पासा फैनाय मानजा फायम बागिनाय ताइ तिब्रा हास्टेन ससियेल मिडिया रगो थाय गोबां युट्युब रगो नुगु जे तिब्रा मथा पाइखा तिब्रा मथा बिजेपि बाय ओंनि थां मिरि थांगा आमया आं साना मुसुं लुकरंनो जों आगे तिब्रा जों बबागारानि वारियार जों ताबु दङ थिनांगौ दंनाय बिजेपि रक्स जों नांजागे माना हारो बंनि मन्त्रि सभा चालुकमाय आं दङ हाइन बागैसे जों सानानै नायो जे जों बिजेपि थांगिया बिजेपि जों बर जास्ट लगी सांगा जों लगी थाङो आं जिन जे खरनि केबिनेट मिनिस्टार नै सिरि दफानि बागै कक सानाय बर एसेम्बली प्रेसार नाय दै बुसकानि लोकसभानि चंबारि बसिनि जों दिल्लीआव कक सानानै बागै जों बर रखनाय बबागारानि बिसिनो खोनागाना जे चुगनाय बर जे चिनि दफानि बागै कक सानाय जों बनन रखनाय हाइन बागै उरुम जाव इंनानि कक किरै तिब्रा सारनो आं कयनानि मुसुंगो खालबि नासिंदि ताय बबागारानो पयतो जादि बबागारानो लगी आसं सारनो बायदि अ दाखुसा पाथांनि सभा थांलायना आरो जों सभा थांलायना सामरि खायलायनि